खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय मिरु सरकारनि रांखान्थियारि मददजों दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगावआव बेरे फिसिनाय बिथांखि एबा हानि बी किपिं बेखेवगोन होनना बिटिआरनि मानाव गेदेर हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। मख'नो गोनांदि बिथाङा फोरमायबावो दि बिटिआर सरकारा लेन्ड मेलाखौ नैथि खेबनि थाखाय फैगौ 2023 मायथाइनि 3 जानुवारिनिफ्राय 12 जानुवारिसिम खुंफुंनाय जागोन होनना फोसावो। नैथि रादाबाव दं बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर'आ बिटिआरनि 2 बोसोर आबुं जानायखौ लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बिटिआर गोरोबथानि दफाफोरा 2024 मायथाइनि गेजेरावनो मावफुंजाजोबगोन आरो बिथांमोनहा आबादनि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावदों होनना फोरमायनानै बुंबावदों दि बिथांमोननि सरकारा बोसोरनि आइएस मिशन लादों आरो बे बोसोराव 50 जन सुपार आइएसनि केन्डिडेटफोरखौ सायख'नानै दैथायहरखांबाय होनना फोरमायदों। लोगोसे फोरमायबावदों दि जुदि थांनाय 17 बोसोर बिटिसिखौ सालायनाय बिपिएफ हानजाया गावनि बादि मोजां हाबा मावनायमोनब्ला दासिमाव बिटिआरआव गोबां जौगागौमोन होनना फोरमायदों। आरो बिथाङा बुंबावदों दि इउपिपिएल दोलोआ जायनो सरकार दागोन बेजोंनो थाबाय थागोन बे नङा, रायजो राजाफोरनि जौथाय आरो बड'लेण्ड जौगाथायनि थाखायसो खामानि मावलांगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावो। थामथि रादाबाव दं जनक उजिर बिथाङा बनसुनि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। मैया दाखालिसो राजखान्थिनि फाखनाव जन्म जाब्रबनाय बे बनसुआ दिनै बिपिएफजों कम्पेयार खालामनो हानाय मा बिथांमोनहा एक्सपिरियेन्स दं। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि जनक उजिर बिथाङा बुंदों। आरोबाव बिथाङा बुंबावदों दि एबसुजों जुजिनो हानाय बनसुआ जेबो गोहो गैया होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावो। ब्रैथि रादाबाव दं दाखालि समबारखालि गुवाहाटीआव सिखावफोरा गंसे गारिखौ खावनानै लांदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिरपुर सुपार मार्केटनि आर्निया सेतुनि गाहायनिफ्राय गारिखौ खावना लांदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि धुबुरी जिल्लानिफ्राय गावनि फिसाज्लाखौ डक्टरनाव देखायहैनो होनानै राजिबुर हक मुंनि सुबुङा गारिखौ पार्किं खालामथ'ना हटेल बुकिं खालामनो थांनाय समावनो सिखावफ्रा गारिखौ खावनानै लांखोमादों होनना मिथिनो मोन्दों। थांनाय समबारनि मोनाबिलिनि 8 रिंगासो बाजि समाव बे जाथाया जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं गोख्रों दाबि खालामदों। मैया चिरां जिल्लानि बिजनीआव अल बिटिआर भेन्सार एलिमेन्टारि टिचार एस'सिएशन प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बिटिआर जुक्तिनि 6.3 दफाखौ थाबैनो मावफुंनो बिटिआर सरकारनि खाथियाव गोख्रों दाबि खालामदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि